ख्लाय थांनाय बिसिओ आगुलिनि आष्टबल थों नख्लाओ तिप्रामो थानि कत लुकुथुम पान्दाओ थांफ्रु आगुलिनि लेचु बागान आमचायो लाहार पाटिमुंगो पाटिवै लांमा चखा मुचेस देबरमा बुंगै खरकसा तिप्रामो थानि सेंख्राक बिनि कामि हेजामारा आमचाइनि बेलफां कामिओ तिनि पुइला बिनि मुइतु ख्लायमानि पान्दा एबा थैजर अ हायनो याकार थामानि तिनि बिनि बिसिसा पुंखा अ मुइतु ख्लायमानि पान्दा एबा थैजरओ थांगै मानजागैखा बरमगोनां एमडिसि रबीन्द्र देब बर्मा बनकारिबो मानजाखा आमचाइनि तिप्रामो थानि आदं संरबो तिनि बिनि नगो बिनि थैजरओ थांपुरुओ बरमगोनां एमडिसि तामको कसारखा फाइदि खनायने लेयानो तिनी जों काउंसरा बिसिन क्लाइजाक बेलफां कामिओ तिनी थिप्लाया माने वानजिको बखे अमर है ताबनो जे तिनी ताखौ मुजेस देबबर्मानि नुखुंगो जों फाइसो फैलायजा तिनी का फर्स्ट डेट एनिवर्सरी बिनि पुइला थैमानि मुतु पान्दा मियाखाबा थैजरहनो मियाखाबा बसो श्राद्ध बहनोसो बिनि नुखुंगो जोंर फाइसो फैलायजा तिनिओ पान्दाओ माने तिनिओ जे अनुष्ठानो तिनिमो आमचाइनि तिनि तिप्रामो थानि वारियर्स रक फाइसो फैलायजा ताई बिनि भिरक पुष्मिता बसारक आबेल देविद देखामो कामा के बुफा तिनि कातिबाबु बिनि मुजेस बुफा बिनि यं ताई तिनि जत्त आदं रगरा आसुलायजा बासालायजा बेलाखेना खा कामबो हाइपानो आबुनि बिसिङो तंथबो खर बुसुक अ संसारो हा ताई द फाने बागै रां लांमारि लिखलांमान तिनि अमा हाइख्लायनो तिनि बुबाग्रा बिनि हामजागमानि बिनि खायरकमानि बजे कग्रिलांमानि अ हातायो कासावै कायसा हातायो कायसा बुबाग्रा कासामानि बथुं दमाय किन्तु बनि बागै बजे कग्रिमानि फुलफिल खायका बिनि नुखंगो बकायसा सेबग्रिखा एडिटिटि एडिसिगो अमा हाइख्लायै ब थिनांगो ब पुसकांगो ब बिनि बुसारनो लेखा परा फोरनानि थांतानि फरायना थांतानि बसुबानाय ताय अ आमचाइनि जत्त लुखरंनि हामग्रायनि बागै जों गोबां मा वानसुलाय दङ बनि बागैनो जों तिनि बिनि उमा मुइतु पान्दाओ फाइसो फैलायखा बनि बागै जों बिनि जे फला जों जेरका बिनि जे फला मानि बिनि जे आत्ता सान्दिखाय दंथं एवं बिनि जे आशीर्वाद बिनि जे तांबाय एबारा बजेसिन दफानि बागै तांबाय एबारा मोनैथै जे थै लांमानि बनमो जों बिसि ब्रुम न बोसखांनि बिसियावबो जों चालायजोंलाय ग्रिफानो जों बिनि मांप्लिओ खुमतां बगै बिनि बोसारावनो ता बिहिरावनो बुफासंनो जों बंनि लगे जों तंमाना बागै जों सायथनाय एवं ताबुक जिन बिनि जेखाने बिनि सिमालों बिनि मांखराव माइकिनो नायथख्लाय स्टेजबो ख्लायजागनाय भबिष्यतआव बुगै सायमानाय जमो साबो टाउननि बागै बथिका जिनि ग्रेटार तिप्रालेण्डनि जे सानना थांतानि लांमारानि तिप्रा हास्तेनि जत्त लुकरक ता तिनिनियाव सालो मुइतुमानथं नंनि बिसिंतै नंनि मिडियानि बिसिंतै ठीक नो 12 तारिख मार्च थिका किन 12 तारिख मार्च जों ख्लायमालिया कारणे जों तिनि आरो फायो 16 तारिखआव खायफेकिया हाइपान आबो कक्रे जों बुसकांनि बिसिओ 12 तारिखआव खायनानै जों सायथलायनाय हामबाय